बेदरा एकदम थाजाना? औलै आदै एकदम थाजायानो। जोंनाव एकदम स्पेशल आलासि फैनायनि खोथाना, बेखायनो एकदम बेदराबो थाजा जानांगोन, मोजां जानांगोन आरो। हाबाब नंगौ नामा? औ, बरियाखि हरदो दे आदै सेरसे। माबा मोदोमखौ हरदो, ओमफ्राय मेजेमखौबो हरदो आरो हाराखौबो हरनो बावनाङा, हाराखौ खिन्थु आं माद गोथाव मोनो हरना जानो। आदै बेनो जेसेबां बेदर नांगौ हरबानो जाबाय आरोना, फैसाखौ आं होगोन। दिनैलाय मा बेदरनि लटरि नांदों नामा आंनो? आंखौ बेदर फ्रि लांनो खोन्थानायसै बेलाय आंनि बेदरनि फैसा दाम होगोन होननाया। अ हाय दे नोंनो सेरसे आराम बानायना हरखानोसै आं र'। नों आंखौ गोसोआव दंना? आं लक्ष्मण। हाय बेदर लांफैदों। औ, ओमफ्राय आंहा बेदर लांनो नागिरदों, नोंहा मानो फैसा होनो नागिरदों? आं लाङाथ' मालायनि बायनायखौ। हे र' एसेबांबो मानि रागा हो एंग्रि बार्ड? ओइ साला लक्ष्मण प्रसाद, जानला माला मालायनो बिदि बेदर बायना हरलाबायनो लाजियासै नों? लाजिनांगौथ'। हे आंलाय मानो लाजिनो दे। दिनै आंनि थोरफसे थफा होननानै सानना लादोरा, बेदरखौनो लांदो। आरो नोंनो फैसा होनांगौ दंखायोना आंहा। आंनो होनांगौआलाय थाइबाल'सो मोनदा, नों जुलाफि मोनसे जानायनि। बेखौथ' नों थाइबाल' आंनो नांगौबा आं लाफिनगोनबो फैसाखौबो। दे जाम्बि, फैसाखौ थाइबाखौ लायो नामा? नांगौ बेदरखौनो लांना। दिनै साननानै ला माने जोंहाबो फिसा पार्टि दंथ' न'आव, बेखायनो नोंनोबो हरसै रा, प्लिज लांदो ना, बेदरखौनो आं बायना हरसै। थाव होजागोनलै, नों आंखौ सिनायो ना मायो आंनो बेदर बायना हरनो? आं लाङा, आंना फैसा गैया सानखो ना माखो? आं लाबोखादोंथ' बेदरनि दाम। आरो नों आंखौ जानला माला मानसि नंदों, जायनिफ्रायबो बेनिफ्रायबो आं बेदर लांलाबायनो? सिनाया मायानो? आं सिनायो थुनथुलिखौ। उफ जेबो नङा दे थुनथुलि। वाव स' किउट नेम। आं नोंखौ सौखासिगोनलै, नों आंखौ मानो किउट नेम होननांगौ आंनि मुंखौ? सैथान मानसि। आइदै पंगा नहीं लेने का रे अपन से। नहीं तो क्या? तू जानता नहीं रे अपन को। वही तो मैं कह रहा हूँ ना, जानने की कोशिश कर रहा हूँ। मुझसे दोस्ती कर लो, उसके बाद तो जान पहचान ये तो अपने आप हो जाएंगे। उसकी कोई जरूरत नहीं है मेरे को, और चल निकल यहाँ से, वरना एक घुसा मारूंगा अभी एक और। इतना गुस्सा क्यों? हाँ अनगन चला आं सिनाया माया बेफोरबायदि नों आंनो बेदर बायना मानो हरनो नागिरनांगौ थुनथुलिनो? ओहो दाख्लैनि सिनायलायनायालाय माथो जाखो, बहा गोमाखो? आंथ' नोंखौ सिनायाना लक्ष्मण प्रसाद। नो हानि, लक्ष्मण ब्रह्म। नों जियानो जा होगार। हगाराबालाय मा खालामदोंलाय? दानो ओरैबायदि हालत कर दूंगा ना। हम तो हाजिर है ना, करो। मानसिया नों एसे पुरिबासो दे, पुरिबासो अके जस्ट ओरैनोसो एदावदोंलै आङो, मोजां मोनो माने एदावनो आं मानसिफोरखौ। ओइ आदै बेदरा थाब थाब हरदो, जादोंना जायाखै? आंखौबाथाय जानला माला बिदि एदावनाङालै। हामबायसै दे आदै, हामा बेफोरबायदि नांलायनो। अके बाबा अके, आइ एम सरि। नों आंखौ गाज्रि मोनालै, ओरैनोसो आंबो बेदर लांफैदोंना, बेखायसो नोंखौ नुनानै एसे एदावनो होननानैसो एदावखादां। एदावनो नोंहा जायगा मानसि मोनाखै, थुनथुलिखौसो मोनबाय नोङो। ओमफ्राय जारौआ मानो बेदर लांफैदों? आलासि फैदों? मानसि आलासि फैबाल' बेदर जायो नामा? अब्लाबो जोङो आलासि फैमारदों आरो, बेखायनो लांफैदों आङो। खास कि बै आलासियाव आंबो थानायमोनबा, दिनैथ' नोंखौ जेरैखि जाबो फल' खालामगोन आं र'। उफ बापरे डेन्जार रागालै, एदावनोनो हाखाया माथो मानसिखौ, वाह। थेवबो जेबो नङा दे, नैबे लोखिया नोंखौ दा मोनबाय नालाय, आंबो नोंनि उन उन थांनाबाबो नोंनि न'खौ नायथारगोन आङो। ओइ सानसेबाबो लोगो मोनफिनखागोन जोङो। नैबे लोखिया थुनथुलिनि थाखाय एकदम फिदा, जानो हागौ नों थोरिसे पागल ना, नाथाय आंबो फुरा फाग्ला। नों खेबसे आंनि जिउआवल' फैना, नांगौबा आं मोजां मानसिबो जागोन ना, दंनाय माने आंनि गासैबो गाज्रि खामानिखौबो गारनो राजि आङो। जुदि नों आंनि जिउआव फैयोब्ला नोंखौल' मा, नोंनि फेमिलिखौनो आं नायगोन ना, गासिबो दायथ'खौनो लागोन आङो। ओइद बोरैबा थांगौगोनलै, थांफानांसिगोन आं। बोरोरा दाबो फैया आरो? आं बुंखाबाय थुनथुलिखौ आं लायगोन, गावनो थांबायना मानसिया। नोंनो मा नांगौ आं लायना फैगौमोन ना, माने नोंसोरनो। ओमफ्रायथ' थुनथुलि बिमा आयंआबो अ सरि आइयाबो मा जाखोथाय? आं फैनायाव एसे बोरैबा एबार जुदा मोनथारदोंलै आङो। जुदा माने जोंनि रिलेसनाबो एसे सोलायबाय नालाय, बेखायनो खोमादां। फाइनालि होमबा थुनथुलिजों आंजों जुलि जामारसिगोन आरोना। नाथाय माब्लाबाबो सानाखैमोन आङो एसेबां जाथाय जाखांनायनि उनावबो थुनथुलिया आंखौ एक्सेप्ट खालामगोन होननानै। थुनथुलियाथ' मा, माने थुनथुलि बिमायाबो आंखौ एसेबां मोजां मोनो आरोना, मोजां मोनखायोना मोजां मोनो। जेखियानो जाया मानो आइ एम स' हेपिलै।
दा बेलासियावथ' थांखागोन नालाय लाखिखानोसै खोमालां आं थुनथुलिखौ माथो हगारहरफिनबावना आंनि जाखागोन जेराव दाथ' गावनिफ्रायबो अके नालाय जेबो टेनसनानो गैलाना गोसोखौनो दासो बोरैबा रेजें मोनबायलै आङो नङाबाथ' आसाखौनो गैला बायदिसो मोनबायमोन आं जाथायाबो बिराद गिदिर जालांबायना दाथ' नोंनो फोरमायनो मा दं आंहालाय आंथ' गासैबो खोन्थाजोबखाबायना आरो बेबायदि आंना जेबो सैथोथ' गैखालाना गासैखौबो खुला खुलि खिन्थाखाबाय आङो बेखायनो गोसोआव बांसिन गोजोननाय मोनबाय आं दायो ओइ सान माबायदि गोजोननाय हो थुनथुलि औरा थुनथुलिया नै हाजिर ना ओमफ्राय नों मा सानबाय थायामोन नों आंखौ सानदोंमोन औ बेदरखौ आं लायगौमोन ना नों मानोथो लायखो आं लायनाय मा नों लायनाय मा एखेसो ना दा बेदरा सफैबानो जाबाय अब्लाबोरा सानजों थांबा एसे साबसिन जागौमोन ना नांथ'ला दे जाबायसै दा नङाबा नोंहा नोंखुनजिया रायलायगोन ना आंखौसो अनो जामालाय आंखौ अनो ओमफ्रायथ' ना थुनथुलि दाथ' मानो हारसिं हारसिं बेरायबावनो आंबो दंरा नों दङथो ओमफ्राय मा जाखो सान अखाबा दै सोलायजोब्बाय नामा होमबा ओइ मिस्टार सान जानला मानला साननायफोरखौ एथबां सोलायनो नाङा दे जेरै दं बिदिनो थारा आंबोथ' बिदिनो थागोन ना आरोथ' ना जे बोरैबा मानसि लोगो मोनबोबाय आं नांलायना फैबाय आं सासे मानसिजों थोद हामालै बेफोरबायदि माने लामा सामा जेराव मेराव नांलायलाबायनो दे बेबायदिबा बुहुमनि नोजोरा मा साननांगौ थुनथुलि ओखि हामालै So what आंनाबोथ' डाइरेक्टसो ना डाइरेक्टआथ' थिगैनो दंरा बे नांलायनायनि अनगाबो रायलायनानैबो जायो नालाय एखनबा समाव मिन्थिबाय अके जागोन दे जागोन अमा बेदराथ' लाबोखाबावबायसो आं नोंनो एबार थुनथुलिया नोंनो बरियाखि संना जानोसै थामामनो मिन्थिबाय उप्स आइ हाय एथबां सुइट आरोना नोङो औ ओमफ्रायथ' दायो न'आवथ' थांखागोन ना थांमारगोन दा न'आव नोंसिनाव औ हजोंहाय आइ आफामोनजोंबो नुजाहैनांगोन ना मोजां रायलायहैनांगोन ओमफ्राय दा मोजां दख'ना गाननानै ओंखारबानो जाबाय आरोना मानो दख'ना गानाबा जाया नामा जायो मानो जाया जानो बाट दा नों आइ आफामोनजोंसो लोगो हमनो थांनो नागिरदों नालाय जोंनि फेमिलियाव बेखायनो एसे दख'ना गानबा मोजांमोन आरोना मोजां नुगौमोन सान होनबा मा आंखौ दख'ना गानाबा मोजां नुवा होननो सानदों नों मानो मोजां नङा जानांगौ जाखो दे आंनि ओखियानो मोजां नङा जाबाय आं बायोलै सान जानला मानलाखौ एकदम जबरदस्ति बिदि देखायनाय गैया आंनाव आं जेरै ना बेबायदिनो एक्सेप्ट खालामनांगोन नोंसिना फेमिलियाबो आंखौ जागोन दे जागोन अब्लाबो दे नोंनि गोसोसै आं सान ओमफ्राय बारा आंखौ बिदि खालाम बैदि खालाम बैखौ खालाम बेखौ दा खालाम बिदि दाजाखा नों मानो मा मानो बेलाय ओरैनो आरो जों दा जेरै दंना बेबायदिनो थागोन मिन्थिबाय जेबो सोलायनाय गैया जेबो नङा दे नों जेरै खिथाया अब्लाबोथ' लाभ इउ खाना अके रायलायबाय थानो बारा टाइम गैला अमा बेदर एवनोसैथ' दा नों आंनो सामब्राम गुफुर मस्ला देनानै होदो आं एवगोन ना आं संगोन अके ओमफ्रायथ' नै सान बे जोंहा बाबु थेख्लाया माबा नोंनाव फैसा बिदों नामा हरनाङा दे हरनायाथ' दहाय 100 लांबायना आंनिफ्राय बे थेख्लानो हरलायबाय नोंनो मेथाइ जाना फोजोबजोबो बियो आरो गावबो जानाया जायो लोगोफोरनोबो जाहोबावोसो मानसियाखौ बिबोनांसैना आंनि जेबो नङा थुनथुलि लोगोनो जाहोयोना गाव जायो गावनि गोसो आरोना आंहा हरबायब्रा फैसा जुदि बांद्रायदों आंनो हरलै सान आंनो आं फैसाखौ बेफोरबायदि हरलाबायाना जागोन दे नों आंनि जादो आं होगोन ना रायलायनाया मा जुदा जुदालै बेना सिगांनि बायदि मानो रायलाया आंजों फैदोलै बेदर एवनोसै जोंहा मानो बिलाय रायलायबाय थायो नोंलाय आरे थांगोनब्रा र' मा थांगोन बिलाय फैद' बेदर एवनानै थाब थाब जानांगौ जोंहा बेदरखौ थाब थाब र'लै ना थुनथुलिया होमबा बिसिना न'आ बेवहायसो फाइनालि होमबा येस दिनै नोंनि न'खौबो नागिरनानै दिहुनबायना आङो आंनि सिमांनि रानिखौ जायखौ आं सिमाङावसो नुयोमोन दा मोगथावबो नुबाय थासिगोन ना जियानो जाया मानो दानो आंखौ नुबा नांलायफिनलायगोनसो ना बे दिनै हाबथ'ला दे आं मालाबा फैनोसै आंथ' एबारनिफ्राय लोगो मोनबायानो थाखासिगोन ना नों आंखौ रागा जोंबाबो आंथ' गाज्रि मोना ना आरे सोर जाखोमोनबा आंथ' लामायाव बेबायदि सोर थाबाय थाखो साननानैसो नायनो फैदोंमोन थांगौबायसो माथो सोरबा गामिनि मानसि जागोन खोमालै गारिबो गाबनाय खोनादोंमोन नालाय बेखायनो नायफैबायमोन आं मुलियानो बोरैबा गोखाथार बे मोनसेया बोरै जाबावगोन दे हाथरखिया आयु
माब्लाबा समाव आं जुदि माबा मोनसे जायोब्ला मा जानांगौ दे ओरैनो आंना किडनियानो गाज्रिखा मुलि जाबाय थानो मालाय बेसे जाबावनो दे ओरैनोबा भरोसा गैयाना दानो दं दानो गैया आयु माब्लाबा समाव आं जुदि थुंगिलाङोबा मा जानांगौ मुलिया मा खामानि होगोन ना होआ जाखोबा माने मा मुलिलै जेबो नङा मा खर' सालायबाय उदै सालायबाय नामा ओहो दिनै गैथ'वा एखनबा एखनबासो ओइ मानो माबा माबि जालुबाय थायोब्रा है नों खर'आनो सा नोंनाव खर' साबाबो आंनावबो साफालायलाङोना नै नोङो जाम्बा आंनाव खर' सानाया नोंनाव बोरै सानांगौ दे नों मिथियाना माने नोंखौ जेबो जाजानो बायोरा आं मेहेरा ओमफ्राय माथो जादों आंलाय नोंहालाय ओमफ्राय मा प्रब्लेम जायो दे उदै सानायनि प्रब्लेमाथ' मा मानसिया बिदि मुलिजों थाबाय थानो हाया मिथिबाय बांद्राय मुलि जायोबा मा जालांगोन दे डक्टर मोजानाव थांगोन जोंहा मिथिबाय नोंहा उदैयाव मा प्रब्लेम जादों मा बेमार जादों नायगोन ना मालाय हामगोन ना मुलि जाखाबाय माथो बांद्राय जाबाय थाजाया बेखायनोथ' बुंदोंब्रा आं डक्टरफ्रा मालाय खोन्थाहरगोन ना मा बेमार जादों नोंना आरो है उदै सादों मुलि जाबाय खर' सादों मुलि जाबाय लोमजानो ओंखारदों मुलि जाबाय बिदिजों जायारा दोनथ'दो बेफोरखौ जेबो नंला दे जेबो मोनासै सम समल'सो औ सम समल' बेनो बारा जालाङो मिथियाबालाय अके आं बेलेगसो रायलायनो नागिरदोंमोन ओमफ्रायो दानाथ' ममाबो बेयाव थाफैना एसे जारला जाबायना जुरि ममा खम गाज्रि मोनसिगोन ना बे गोसो सिङाव नाथाय मोनसे सैथोआथ' बेबोना बेबोथ' नोंनि आइसोना आफा सोरांनि बिसि माया आइया मोनथिगौरा थेवबो थासारिनि एसे आलदाबा हरखाबै ममाबो बेयाव फैबा एसे उसुबिदा जायोना ओरैनोथ' आं लुगैखायो जे आइयाबो आफाजों था होननानै बाट जुरि ममनि थाखाय फिल गोसोआव एसे बोरैबा नाङो आरोना दाथ' नों थां होननानैबो बोरै बुंनो दे आइखौ बिदिद्राय खालामथ' नाङा थेवबो दाइनथि र' साननैसोबाथ' जेबो नंला नाथाय एसे बांद्राय गोबावबासो आरोना जारलाया जागोन आरे मेहेर आफा सान्दि थाथ'थारथोंसै ना माथो खालामबावनो जोंबोथ' जेबो बिदि बुंद्रायनो हायाना खाफालानो बेनोसैबा बिसोरनाबो माथो जोंथ' सोलायनोबो हाला औ आंनि बायथार मालायबा बेलेग खोथामोन नाथाय बेबो आंगो नालाय ओरैबो जाया ओरैबो जाया जाबायना ओमफ्रायथ' ना बियो गावसिनाव थांनो लिंदों आयै थांथ' नांखागोन आरो मा नाथाय ओमफ्राय आंलाय मानो थांलायनांगौ दे गावसिनानो मानसिफ्रा फैबानो जायो नै खालि गथ' बिदि होननानै जाबावो नामा बे जावैसो मोनाव थांनायालाय मा जानो बेजोंनो नों जुलि जानो थांगासिनो आरोबालाय अराय जिउ थानांगोन नोङो दानो सानसेखौनो थांनो बादों नङा माने आइ सानासो बेयाव फैगोन ना आं मानो थांनो हाबाब मा बुंनाय जाखोसै आं जेबो मिन्थियालै आइ साना बेयाव जोंनावसो थाफैनांगौ नों होनबानो जागोन बेथ' नङाना मालायनि फिसा बेफोरबायदि बुंजायो नोंसो थांनो नांगौ आरो जावैसोया थाफैगोन होनबा बेवहाय जोंनाव माथाया थुनथिलिखौ मोजां मोनबाय नालाय थानांगोन आयै मेलेमानो बहा बेरायनो थांखो बेना आरोथ' साना आंनि खोथा मानिखायो नायल' नोङो बेफोर उननि खोथासै आइ दख'नाफ्रा मोजां स्राय गान आरो दायो जावैसोजों थांफा मोजां रायलायो दे आइ दे आरो खुलुम बावनाङा आरो बाग्रां मासि थङालि बाङालि खालामहैनाङा बेयाव ओरै थांलाय ओरै फैलाय सिन जानाङा बेलाय मालाय आथिंनिसो दाय दा गोसोनिसो दाय आंनि दाय नङा बिदिजों जागोन आइहे मागोना नों जावैसो लाबोलायनानै आइये नों बामालाय बहा गबावनो हाबाथ' जाखानांसिगोनखा आंनिफ्रायथ' हले अके हाय मिथिबायना जावैसोखौ एकदम पारफेक्ट फसायखाबाय आं माखौबा गावहा बुंथिबाय थालायलायसिगोन बे बिदि बिनि आं हले बिराद अनगोनहाय आंनि जावैसोखौ दानिफ्रायनो अनखानाय सुरु खालामखाबाय आं आरो खोथा बाथ्राफ्रा मोजां गुरै मोजां रायलायनोबा रायलाय बारा नांलायलि खालामनाङा आंनो नोंखौ होगोन नङाबा मिथिबाय जावैसोजों नांलायनांगौबा आइ मोजाङै खोथा बाथ्राफ्रा रायलायनानै सोलिबा सोलि एसे मोजां जावैसोखौ आं खोमानो गोसो गैया नै बाजै न'आव दंना सोर फैखो आयु माथोनो नोंस्रा नानिया जुलि जासिगोननो हौवा गोदान लाबबायनो आयु माथो जावैसोखौबो दिखोनानैसो लाबोदोंनो नंगौना नङा जाखोसै आबै मा ओमफ्राय नोंसोर जमा मानो बेखौथ' जोंबो गामिनि जाबाय नालाय खबर लानो फैबाय माब्रै मा जामारदों नंमारगौना नंमारा बाथ्राया दाथ' जों हनै हौवा गोदानखौबो नुबाय बेनोखाना बिदिब्लाथ' एसे मोजां फोरमायना होदो बाजै बाथ्राया सैथो ने बेखौनो मिन्थिनो फैलायथारबाय आरो नोंसोरो
नै सिरिथाय आइर' नै बाजै हा बिदिबा जुलि जामारगोना जामारा जुलियानोथ' नंमारगौना नंमारा जाखो बाथ्रायाथ' एसे माबा आवगायबाय नालाय बाथ्रायाबो एसे बिदिनो जाथाय जाबाय गेजेर ससेयाव बेफोरबायदिनो जावैसोआ फैनाय जाबाय आरो बेहाय जोंनाव नाथाय ओरैनोथ' हजोंहाय बिस्राबो न'खराव मोनथिजोबो नालाय दा जोंहाबो आरो बिदिनो आरो नोंसोर मा मिथिनो लुगैदों आदै आबौ आयंमोन हा आबैमोन आं खिन्थानो थिनथिलिया आंनो खिन्थागोन खुदनो औ आं थिखोना लाबोदों सानजिरांखौ एखेबारे मन्दपनिफ्रायनो लाबोबाय एबार नोंसोर हाबायावल' फैनांसिगौब्रा आदैमोन आयंमोन मोजाङै फैबानो जाबाय दे केसालागा आदै नों जामादैया बेनो एकदम होख्राव बुंनाय आं नै सानजिराङा आंना माने आंनि हौवा गोदान आरोना गुबुन माबायदि आंनि हिनजाव जागोन ना माबायदि जागोनलै एसे मोजाङै नायनानै थांखा दै हनै सिनायनानै लाखा आंनि हाबा जाबाबो एकदम थामाम जुदासो जागोन आङो हौवा गोदान दुलेरा जारे फै अके होमबा सनामोन दिनैनि भिडिअआ एसेनोसै आरो नोंथांमोना नायनानै माबोरै मोनखो खिन्थाहरबानो जाबाय बिदिब्ला दिनै थांथ'नोसै लोगोफोर लोगो मोनफिनसिगोनलाय नेक्स्ट एपिसडजों आरो मेयरनिफ्राय बयनिसिमबो लाभ इउ गुड नाइट आरो जायफोर सनामोना जोंजों इउटुबनि अनगाबो कानेक्ट थानो गोसो नोंथांमोना जोंखौ फेसबुक पेजावबो फल' खालामनानै लानो हागोन जुदि मोजां मोनोब्ला आरोना खायसे खायसे सनामोनाबो सोंहरबाय थायोमोन नालाय बेखायनो जोंनाबो फेसबुक फिसा माने फेसबुक पेज दङ आरोना बेवहाय नोंथांमोना जोंजों लोगो जानो हागोन बेहायबो जों माने सम सम फिसा फिसा ओरैनो सर्ट भिडिअ आगारो आरोना स' बेनोसै लोगोफोर आरो जोंनि फेसबुक पेजनि मुङानो जादों मेहु ओरैनोथ' माखासे सनामोना फैखाबाय जोंजों लोगो जाफैखाबाय स' थेंक इउ स' माच दे जायफोर लोगो जाफैबाय लाभ इउ अकिमोन